आं दंफैयो 3 नं क'क्राझार बियाबनि बे UPPL नि बिजाथि मानगोनां लरेन्स इस्लारि बिथांनि साखाथियाव आरो हादोरसेयाव जों मिथिगौ दा बिसायख'थिनि बार बारगासिनो दं आरो बे समाव बिथांजों लोगोसे जे बियाबाव आरो बिथांनि साखाफोरा जिथु 9 एप्रिलाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे 9 एप्रिलाव बिसायख'थि जानो थांनाय समाव बिथाङा माबायदि साखाफोरा आरो बिथांनि फोसावदिङा माबायदि आरो बिथांनि जि बेरेखा बादायारि बेजों लोगोसे बिथाङा बादायनो थाखाय माबायदि साखाफोर जादों आरो बिथांनिफ्राय जों फंनैसो बाथ्रा मिथिनानै लागोन गिबियावनो बड' लाइभ 24 सारखौ बरायबाय आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय सारनिसिम हामलायनाय बावग्रोनाय थाबाय गोजोन्थों दा फैबाय थानाय बिसायख'थिनि 9 एप्रिलाव जानो थांगासिनो दं सार नोंथाङा माबायदि बिसायख'थि सालायदिं फोसावदिङा माबायदि सोलिगासिनो दं सानफ्रोमबो आंनि हाबाफारिया फुंनि 9 बाजिनिफ्राय जायो मोनाबिलिसिम आरो जोंनि रायजो राजाफोरजों जे सावरायलायनाय मेल बे जोबखांनायनि उनाव बेबायदिनो न'आव बा आंनि मावख'आव माखासे सुबुंफोर फैयो आरो बिथांमोनजों जोङो जोंनि पलिसि स्ट्रेटेजिनि खोथाफोरखौ जोङो सावरायलायो दा जेसेबां मेल खालामदों जोबोद मोजां मोनसे रेसपन्सखौ मोननो हादों मानोना रायजो राजाफ्रा थांनाय 5 बोसोराव आङो एस MLA हिसाबै आंनि क'क्राझार जे बियाब बे बियाबाव जेरैबायदि जौगाथायनि खामानि मावदों डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बेखौ लानानै रायजो राजाफोरनाव गोजोननाय दङ मानो होननानै बुङोबा आगुनि समफ्राव जेरैबायदि बे समस्थियाव खामानि मावनांगौमोन थांनाय समफोरनि MLA थांनाय समनि सरकारफ्रा नाथाय बेबायदि जाफुंसार बिथांमोना जानो हायाखै एबार आसामनि जे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारनि दिनाव जोङो रुलिं पार्टिनि जेफोर MLAफोर जों गोबां रोखोमनि स्किमफोर जों लाबोनो हादों आरो बे हिसाबै दिनै आंहा गंनै स्टेडियाम दङ दा मोनसेया रुरेल स्टेडियाम 12 कौटिनि आरो मोनसेया डिस्ट्रिक्ट स्टेडियाम गुबुनफ्रा 60 कौटिल' मोनदों खिन्थु आं 100 कौटि मोनदों दा बियो माने बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि उसुङाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि जे हा दङ बेहाय बियो लुफुंजासिगोन अलरेडि टेन्डारबो जाबाय वार्क अर्डारबो मोनबाय गौतम कनस्ट्राक्सन होननाया दा बिनि हाबाफारिफोरखौ जागायनाय जागोन आंनि दिनाव क'क्राझार जे माने इउनिभार्सिटि बे क'क्राझार इउनिभार्सिटिया फुल फ्लेजेड इउनिभार्सिटि जादों आसाम एसेम्ब्लियाव आं गासै माने 12था आङो एमेन्डमेन्ट बिल लाबोदोंमोन जे बिलजों माने बे इउनिभार्सिटिया जाहाथे लकेल गभर्नमेन्ट जोंनि जे काउन्सिल बिथांमोनाबो जेन एसेब्लाबो बावहाय माखासे माने से थायो बेबायदि हिसाबै माखासे 16था एमेन्डमेन्ट लाबोनाय जादोंमोन बे गासैबो एमेन्डमेन्टखौ सरकारा नाजावनानै लादों बेबायदियैनो जोंनि बिटिआर एकर्डनि जे दफा मावफुंनाय बेयाव आङो मोनसे गोख्रों रल लादों आसाम एसेम्ब्लियाव नोंथांमोना नुदों एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आं गुबुन समाव गुबुन बाथ्रा बुंनो आरो जोबथा जोंनि जे सेसन बे सेसनावबो एजुकेशन डिपार्टमेन्टआव आङो मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे माब्ला बिटिआर एकर्डनि क्ल'ज बायदि जोंनि भेन्सार LP ME हाई स्कुल कलेजफोरखौ लानाय जागोन अब्ला बेवहाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु आरो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों जे क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारिया बुंनाय बायदि बिटिआर एकर्डनि माने क्ल'ज 6.3 दफा बायदियै BTC काउन्सिला एबार जेखौ पास खालामना हरगोन बेखौ लाजोबसिगोन होननानै बिथांमोना रादाय होनो गोनां जादों दा बेबो जोंनि थाखाय मोनसे साननांगौ बाथ्रा जे दिनै जों एकर्डआव जुदि बेखौ लाबोफायामोनब्ला बे भेन्सार स्कुल कलेजफ्रा जानायनि लामायाव गैलामोन दा बेयो जोंनि मोनसे देरहासारनाय होननानै जों बुंनांगोन मानोना आसामाव गोदानै भेन्सार स्कुल कलेज लानायनि खुनु आयेन बानायाखै एक्सेप्ट नैबे माने क्ल'जनि गेजेरजोंसो बेखौ खालामनो नागिरदों दा मोनफ्रोमबो बोसोराव जोङो आसाम मालानि लामा मोनबोयो आरो बेबायदिनो क'क्राझार टु रुपसि माने शान्तिनगर चन्द्रपारा बनरगाव रामफल बिलसिम थांनाय आसाम माला जागासिनो दं दा 20 मुरि टु सरलपारा 36 किल'मिटारनि दा प्राइम मिनिस्टार ग्राम सड़क योजनानि खामानि मावगासिनो दङ आरो बेबायदिनो मुख्यमन्त्रि पकिपथ निर्माण मुख्यमन्त्रि पकिपथ बहलीकरण मुख्यमन्त्रि पकिपथ मेरामतिजों गोबां रोखोमनि आङो माने लामाफोर बानायगासिनो दङ बेनि अनगायै RIDFनि बोसोरफ्रामबो जोङो 10 कौटिनि लामा मोनबोयो बेबायदिजों गोबां माने जायगायाव लामा बानायनाय जादों क'क्राझार टाउनाव दायो अमृत मिशननि आन्डाराव न' जल जीवन मिशननि दै लांनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आं सोलिगासिनो दङ क'क्राझार टाउनाव कन्भेन्सन सेन्टार 700 सिटिं केपासिटिनि मोनसे माने फुरा AC रुम जेरै गुवाहाटी मास्क'याव दङ बेबायदिनो मोनसे कन्भेन्सन सेन्टारा आंना दा लुजागासिनो दङ बेबायदि गोबां रोखोमनि डेभेलपमेन्ट खामानि दङ जेफ्रा आगोलनि समफ्राव जाफेराखैमोन दा आंहा 85 गं गामियाव मडेल अंगनबादि सेन्टारा अलरेडि लुखांजाबाय
380 माने गुबुन गुबुन गामियाव माने मन्दिरफोर थानसालिफोर गुबुन गुबुन सिबिथाय माने सालिफोर बेहाय लुनाय जादों दा बेबायदिनो नायोबा जोंनि समस्थियाव गोबां खामानिखौ आं मावनो हादों उल्थापानि सरलपारानि एमइ स्कुलखौ आं आपग्रेड खालामना होदों गोबां साब सेन्टारखौ 5 बोसोराव नोंथाङा माबायदि खामानि मावगोन होननानै फैबाय थानाय समाव आंनि थाखाय बेयो माने मोजांसिन होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोबा सिगां आंनि भटार्सआ 1,96,000 मोन एबार मात्र 1,44,000 बा 12,000 खम जाबाय आरो गिदिर जिअग्राफिकेल एरियाया जोंनिफ्राय गुगालांबाय जेरै माने आथियाबारि तिनालिनि साहानिफ्राय रामफलबिल बनरगाव ओरैजाय दतमानि दाङारखुथिसिम माने दतमा बाजारसिममोन बेनिफ्राय मागुरमारि सुखानजरा फकिराग्राम खाथिसिममोन नाराबारियाबो गोग्लैया दा बरुवापारा भटगाव गेन्द्राबिलनिफ्राय ओरैजाय माने खोलाहा गोबां ओनसोलानो जोंनिफ्राय बावखुंग्रि आरो दतमायाव थांबाय मोनसे थिलेबलेब समस्ति बेनिखायनो जेसेबां गभर्नमेन्ट स्किमफोर एबार फैगोन आरोबाव आं साबसिनै मावनो हागोन दा बेखायनो नोजोर होदों जिहेतु इमप्लिमेन्टेसनखौ आं मोजाङै खालामदोंमोन ओंखायनो रायजोफोरनि गेजेराव मोनसे सावरायलायनाय दङ दा जे लरेन्स इस्लारिया आगोल जेरैबायदि मावदोंमोन एबार बांसिनै खामानि मावनो हागोन दा बेबायदि मोनसे सावरायलायनायखौ जों नुनो मोनो बिसायख'थिया बारा गोबाव गैलिया सार सानबाल'सि गेजेराव दा नोंथांखौ जोङो गोबां फोसावदिं सालायनायखौ नुबाय थादों आरो बे समाव नोंथाङा माबायदि साखाफारा बा माबायदि अनसायनायखौ मोन्दों रायजोफोरनि गेजेराव आङो एसे आगोल बुंदों आंनि हाबाफारिया फुंनि 9 बाजिनिफ्राय जायो आरो बेबायदिनो सानसे जोङो खालामो आरो बिनि उनाव माखासे पलिसि स्ट्रेटेजिखौ जों मोनायाव खालामफिनो जेन अखानायैनि थाखाय जों खामानि मावनो हायो दिनै आं गुड फ्राइडेखाय चार्चआव थांदोंमोन नैबे दा जोङो दसे उननिफ्राय जोङो हाबाफारियाव थांसिगोन दा बे हिसाबै आंनि दैनन्दिन सानफ्रोमबोनि जिथु हाबाफारि बे मोजाङैनो जागासिनो दङ गोबां रायजो राजाफोरनि माने बिथांमोननि थुलुंगा होनाय आं मोनदों बिथांमोना आंखौ माने मदद खालामगासिनो दङ गिनाङा जों दङ दा बेबायदि मानसिफ्रा सा नुयो खिन्थु आन्डार कारेन्ट एबार जोंनि समस्थियाव गोबां मानसिफ्रा माने भट होनो मोनसे डिसिसन लागोन दा नोंथांनि मोखाङाव बेरेखा हान्जा महरै बिपिएफनिफ्राय बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारनि अनसुलि बिसि शिवलि ब्रह्म महिलारि बिथाङा बादायदों देग्लाय बिथाङा माबायदि चेलेन्ज जागोनखौ नोंथाङा माबायदि सानो चेलेन्जआथ' चेलेन्ज थाखायो मानो होननानै बुङोबा बावहाय ओरैनो थोंजोङै UPPL भार्सेस BPFनि गेजेराव जागोन आगोलबो बिदिनो जादोंमोन आगोलनि केन्डिडेटआ प्रमिला रानी ब्रह्म सासे बर'नि गागि दैदेनगिरि सेनियर सासे दैदेनगिरि आरो सासे केबिनेट मिनिस्टारमोन अब्लाबो थांनाय समनि जे बादायलायनाय बावहाय आं 20,060टा भट बारा मोननानै आं देरहासार जानो हादोंमोन दिनैबो आंना बेखिनिया इन्टेक्ट दङ मानोना आङो बयजोंबो गुबुन गुबुन हारि माहारिनिखौ बयखौबो बिश्वासाव लानानै आं खामानि मावो बे हिसाबै आंनि भटआ नस्थ' जायाखै एबार शिवलि महिलारि गोदान मोखां बिथाङा BPF पार्टियावबो गैयामोन बा खुनु दल संगठनावबो गैयामोन आरो दा बिथांखौ होनानै बिथांमोननि पार्टियाव नोंथांमोना नुदों माने बोराबलायनाय जानानै दङ प्रमिला रानी बायद'नि जिथु ग्रुप बा बिनि सापर्टारफोरा गोजोननाय मोनाखै मानोना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा लास्ट बारनि थाखाय एबारनि बिसायख'थियाव गेलेनो नागिरदोंमोन बिथांखौ दरखास्त'बो होहोनाय जादोंमोन बा फिसबो लादोंमोन बिथांमोननि जिथु नियम खिन्थु जोबथारनायाव बिथांनो होआजासे गावनि बिसि हाग्रामा महिलारिया शिवलि महिलारिनि होनायाव बिथाङा जोबोद दुखु मोननानै दं होननानै जों मिथिनो मोन्दों क'क्राझारावथ' बेरायहैयाखैनो दा बेबायदि हिसाबै जोंहा माने आरोबाव माने बिथांमोननिफ्रायबो जों भट मोननायनिसो मोनसे मिजिं दङ दा बेखौ नायोबा बावहाय गोबां फेक्टरा खामानि होगासिनो दङ बिथांमोना नायदों केन्डिडेटखौबो नायदों शिवलि महिलारि बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंबाय थादों जे आं रायजो राजाफोरखौ खनसे सप्तायाव लोगो हमगोन दा बेनो बिराद रिएक्सन जानानै दङ मानसिफोरनि गेजेराव थ' बिदिबा मानो MLA नांगौ बिथाङा सासे MLAनि मोनसे पजिसनखौल' लानो नागिरदों नामा बेबायदि मोनसे साननाया फैदों जे रायजोनि खामानि मावनो थाखाय ना बले मोनसे पजिसननि थाखाय बिथाङा राजखान्थियाव फैदों होननानै सावरायलायनाय जादों दा बे हिसाबै आंहानो मोजां जादों बिदिबा नोंथाङा माबायदि फोथायनाय लाखियो 100% आंहा फोथायनाय दं गावनि मानसिनि सायाव गावनि भटार्सनि सायाव रायजो राजाफोरनि सायाव मानोना थांनाय 5 बोसोराव आं आसाम एसेम्ब्लियाव माने जेफोर जोंनि माने समस्तिनि जेंना जेंगोनाफोर बेफोरखौ लानानै आङो बाथ्रा बुंबोदों बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावबोदों आरो जोंनि ओनसोलाव गोजोन मोनसे थासारि गायसननो थाखाय खामानि मावबोदों बेनिखायनो आंहा मोनसे फोथायनाय दं जे मानसिफ्रा रायजो राजाफ्रा भटार्सफ्रा आंजों लोगोसे थागोन होननानै
सारा गोबां बाथ्रा फोरमायबाय जिहेतु सारा फैगौ 9 एप्रिलाव बिसायख'थिया खुंफुंजानो थांगासिनो दं आसाम आयेन आफादनि आरो रायजोफ्रा क'क्राझार बियाबनि रायजोफ्रा फैगौ 9 एप्रिलाव थि खालामगोन सारनि खाफालखौ आरो बेबायदिनो बिथाङा गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय जों सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेबायदिनो फैबाय थानाय आसाम आयेननि आफादनि बिसायख'थियाव जोङो आब्रुथियै मोजाङै खुंफुंजानायखौ जोंबो बड' लाइभ 24 नि फारसेनिफ्राय जानानै जोङो हास्थायो।